एलके ब्लग्सनि टिप्स चेनेलसिम फिन गासैखौ बरायफिनबाय दिनै नोंथांमोननिसिम लाना फैदों मोनसे भिडिअ जाय भिडिअ नोंथांमोना मिथिनानै मोनगोन मोनसे बार्निं टपिकनि सोमोन्दै स' बे बार्निं टपिकआ जाबाय इउक्रेन आरो रुसियानि गेजेराव जानाय दावहा बे दावहाया मानि थाखाय जानो मोन्दों इउक्रेन आरो रुसिया मा जाहोननि थाखाय मा जाहोनखौ लानानै एसेबां गिलु बालु दावहा नांगासिनो दङ बेनि जाहोनखौ हयथ' गोबाङानो मिथिगौ आरो गोबाङानो मिथिया जायफोरा बेबायदि मोनसे गिलु बालु मोननै हादोरनि गेजेराव जानाय दावहानि जाहोनखौ मिथिया बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअआ स्पेशली जागोन स' नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंबावनो नागिरदों आङो बेबायदि मोनसे बार्निं टपिकआ जायफोरा फरायगासिनो दङ जायफोरा कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय प्रिपेरेसन खालामगासिनो दङ बिथांमोननि थाखाय नैबायदि बिराद गिदिर मोनसे इन्टारनेशनेल बार्निं टपिकआ बिराद इम्पर्टेन्ट आरो इम्पर्टेन्ट मानि थाखाय जादों मा जाहोननि थाखाय जादों बबे जायगानि थाखाय जादों गासैबो बाथ्राखौ थख' नोंथांमोनखौ आङो बुजायनो नाजागोन एकदम गोरलै रावजों आरो मेपनि हेफाजाबजों बबे लकेसनाव रुसिया दङ इउक्रेना बबे लकेसनाव दङ मा लकेसन जिअग्राफिकेल इस्युखौ लानानै बे मोननै हादोरनि गेजेराव बे गिलु बालु दावहाया जानो मोन्दों बे दावहानि सोमोन्दै डिटेल्स आरो गोरलैनिफ्राय गोरलै रावजों नोंथांमोनखौ आं बुजायनो नाजागोन जायफ्रा बे दावहानि सोमोन्दै एबा दावहानि जाहोनखौ मिथिनो लुगैयो आंनि भिडिअखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नाय गेरान्टि होनना बुंदों नोंथाङा एकदम दिनैनिफ्राय बे दावहानि जाहोनखौ मिथिगोन आरो मालाबाबो बावगारनाय नङा आरो रोखा बुजिनानै लाइफ टाइम नोंथाङा बेखौ गोसोआव थालांगोन गिदिर बाथ्राया जाबाय आगोल रुसिया इउक्रेन बेफोरबायदि माखासे हादोरफ्रा गुबुन हादोर नङामोन एखेयानोमोन मोनसे रिपाब्लिकनि सिङावनो गोलैयोमोन जाय रिपाब्लिकखौ USSR होननानै मिथियो इउनियन अफ सभियेट ससियेलिस्ट रिपाब्लिक स' इउनियन अफ सभियेट ससियेलिस्ट रिपाब्लिकनि सिङावनो गोलैयोमोन बे रुसिया इउक्रेनजों लोगोसे माखासे हादोरफोर जेरैबायदि लिथुआनिया लेटभिया एस्टनिया बेलारुस होननाय जायगाफ्राबो नाथाय बेफोर दा गुबुन आलादा हादोर जाजोब्बाय रुसियाया गुबुन मोनसे हादोर जाबाय इउक्रेना गुबुन मोनसे हादोर जाबाय बेलारुस लिथुआनिया लेटभिया एस्टनिया होननायफ्रा गुबुन हादोर जाजोब्बाय नाथाय बेफोरो गुबुन हादोर नङामोन आगोल मोनसेयानोमोन जायखौ जों जयै USSR होननानै मिथियोमोन इउनियन अफ सभियेट ससियेलिस्ट रिपाब्लिक आरो थिग बेबायदिनो माने 1991 मायथाइनि 24 आगस्ट खालि माने इउक्रेनाबो रासियानिफ्राय गावस्रानानै आलादा आरो मोनसे उदांस्रि हादोर हिसाबै माने गायसनदोंमोन इउक्रेना मोनसे आलादा हादोर जादोंमोन 1991 मायथाइनिफ्राय रुसियाया बेलेग जादोंमन इउक्रेना बेलेग जादोंमोन आरो माखासे जायगाफ्रा गुबुन हादर दहाय बुंनाय बायदि दाना इउक्रेनाबो रुसियानिफ्राय गावनानै 1991 मायथाइनि 24 आगस्ट खालि बे मोनसे उदांस्रि आरो आलादा हादोर हिसाबै गनाय जादोंमोन दाना बेनिखायनो जिहेतु बिसोर मोनसे रिपाब्लिक आरो इउनियननिनो जायगामोन बेनिखायनो बे रुसियायाव जा लेंगुवेजखौ रायज्लायो जा कालचारखौ बेयाव फल' खालामो थिग रुसियानि लेंगुवेज रुसियानि कालचार बे गासैबो जिनिसफोरा माने बै इउक्रेनावबो सोलियोमोन इउक्रेननि माखासे मानसिफ्राबो रुसियान लेंगुवेजखौनो रायज्लायोमोन इउक्रेननि माखासे मानसिफ्रा माने रुसियायाव फल' खालामनाय माखासे कालचारेल रिटिनिटि नेमखान्थिखौबो बे इउक्रेननि मानसिफ्रा फल' खालामोमोन आरो स्पेसियेलि बे इउक्रेननि माने इस्टार्न पार्ट जाय पार्टखौ माने डनबास होननानै बुङो बे डनबासआ मोननै जायगाजों दाजानाय मोनसेया जाबाय डनेट्स आरो लुहान्स्क बे डनेट्स आरो लुहान्स्कखौ लानानैनो दा बिखेखयै दावहाया जानानै दङ बे इउक्रेननि इस्टार्न पार्ट सानजाथारनि मोननै जायगा डनेट्स आरो लुहान्स्क बे मोननै इस्टार्न सोनाबथारनि जायगाखौ इउक्रेन हादोरा सोलाया इउक्रेन हादोरनि कन्ट्रलाव बे इउक्रेन हादोरनिनो सानजाथारनि मोननै जायगा डनेट्स आरो लुहान्स्कखौ माने बे इउक्रेन हादोरा सामलाया आरो बेखौ सामलायो रुसिया सरकारासो रुस हादोरनि सरकारासो बे इउक्रेननि सिङाव थानाय डनबास ओनसोल मोननै जायगा जेराव माने डनेट्स आरो लुहान्स्क बे मोननै जायगाखौ रुसियासो सामलाय हरोमोन थारमाने आरो मानोना बे माने इउक्रेननि बे सानजाथारनि मोननै जायगायाव थानाय मानसिफ्रा बांसिनानो माने रुसियाननि लेंगुवेज बाहायोमोन रुसियाननि कालचार बाहायोमोन रुसियानखौ सापर्ट खालामोमोन बांसिन मानसिफ्रानो आरो बेनिखायनो थारमाने बेखिनि ओनसोलखौ रुसियाया माने इउक्रेननो हरनो बायोमोन
इउक्रेनजों सामलायजानायखौ रुसियाया बायोमोन रागा जोङोमोन बेनिखायनो बिसोरो बेखौ सामलायहरोमोन नाथाय बियो एकदम टटेलि बियो इउक्रेननि सिङावनो गोलैयो इउक्रेननि माने टेरिटरिनि सिङावनो गोग्लैयो दानिया बेनिखायनो माने रुसियाया इउक्रेनखौ बुंबाय थायो जे एक्सट्रा खालामनानै दोन बिसोरखौ नोंसोरजों जेबो लोब्बा गैयै खालामनानै बिसोर मोनसे स्पेसियेल स्टेटास होनानै दोननानै रुसियाया इउक्रेनखौ बुंबाय थायोमोन आरो बेखिनि ओनसोलनि थाखायनो गोबां माने दाङाबाजिबो जारलायबाय थायोमोन बे डनेट्स आरो लुहान्सनि थाखायनो बे डनेट्स आरो लुहान्सकनि दाङाबाजिनि थाखायनो गेजेराव 2015आवबो माने मोनसे एग्रिमेन्टबो खालामदों बिसोर मोनसे पिस एग्रिमेन्ट जाय पिस एग्रिमेन्टखौ माने मिन्स्क एग्रिमेन्ट होननानै मिथिनाय जायोमोन आरो बे मिन्स्क एग्रिमेन्टनि गेजेरजों मोननै हादोरनि गेजेराव बे माने डनबास ओनसोलखौ लानानै डनेट्स आरो लुहान्स ओनसोलखौ लानानै जोंनि गेजेराव जेबो दावराव दावसि जालिया होननानै माने एग्रिमेन्टबो खालामखांबायमोन नाथाय जेब्ला व्लादिमिर पुटिना रुसियानि प्रेसिडेन्ट महरै बिबान लादोंमोन बे बिबान मोननायनि उनाव बे एग्रिमेन्टखौ बियो सेफायदोंमोन बे रिजेक्ट खालामदोंमोन आरो एगेन माने दाङाबाजि जानो जागायजेनफिनदोंमोन आरो रुसियाया बेबायदिनो माने इउक्रेनखौ सानफा एफा मोनसे बाउन्डारि ओनसोलफोरखौ माने अकुपाय खालामलांनो हमबाय थादोंमोन थिग बेबायदिनो 2014 मायथाइयावबो बिसोरो इउक्रेननि बे एकदम खोलाथाराव थानाय मोनसे जायगा जायखौ क्रिमिया होनना मिथियो बे क्रिमिया होननाय जायगाखौबो रुसियाया इउक्रेनखौ गादबनानै बैखिनि जायगाखौ बिसोर दखल खालामनानै लादोंमोन नोंथांमोना सावगारियाव नायोब्ला रोखा बुजिना मोनगोन आरो बेनि बादैबो 2008 माने 2008 मायथाइयाव इउक्रेननि मोननैसो बर्डार ओनसोलनि मोननैसो बाहागो माने जर्जियानि खायसे बाहागो आरो आबखाजिया होननाय मोननैसो जायगाफोरखौ माने बिसोरो 2008आव गादबनानै दखल खालामना लादोंमोन इउक्रेन हादोरखौ माने गाग्लोबनानै बेखिनि जायगाफोरखौ दखल खालामनानै लादोंमोन दाना नाइबरिं कान्ट्रिनि गेजेराव बेबायदिनो बर्डारखौ लानानै माखासे दाङाबाजि जाखायो दानिया आसोल गोदोर बाथ्राया बेयाव नङा आसोल एकदम माने सिरियास जायनि थाखाय दिनै दावहा जागासिनो दङ बे जाहोना नैबेसो दाना इउक्रेना नेटो एबा नाटो होननाय मोनसे अर्गेनाइजेसनाव जइन जानो थांगासिनो दोङो नाटोआ जाबाय नाटो माने NATO नाटो नर्थ एटलान्टिक ट्रिटि अर्गेनाइजेसन बे जाबाय इउर'पियान कान्ट्रिसफोरनि मोनसे अर्गेनाइजेसन आरो बे अर्गेनाइजेसना जाबाय मोनसे मिलिटारि अर्गेनाइजेसन बे मिलिटारि अर्गेनाइजेसननि गेजेरजों बे अर्गेनाइजेसनाव जाय हादरा जइन जानानै थागोन बे हादोरखौ बे नाटोनि मेम्बार स्टेट्स एबा मेम्बार कान्ट्रिसफोरखौ जुदि सोरबा गादबोबा बे गासैबो नाटो माने अर्गेनाइजेसननि सिङाव थानाय गासैबो हादोरफोरा खौसे जानानै बै माने जाय हादोरा बे नाटोनि मेम्बार कान्ट्रिखौ गाग्लोबगोन बै हादरनि हेंथायै गासैबो खौसे जानानै माने जुद्ध खालामगोन माने बै हादरनि जानानै माने गसंथिगोन खौसे जानानै थिग बेबायदि मोनसे अर्गेनाइजेसन नेटोआ आरो बे नेटोआवनो दिनै दा इउक्रेना जइन जानो थांगासिनो दोङो नाथाय बे इउक्रेननि नेटोआव जइन जानो थांनायनि जिथु थांखि बे थांखिखौ खिन्थु रुसियाया गोबां बाजायो बिथांमोना बुंदों नोंथांमोना नेटोआव जइन जानो हाया नोंथांमोना नेटोआव जइन जानो मोना माने इसोरनो जानो मोना आरो ओंखायनो बे रुसियानि प्रेसिडेन्ट व्लादिमिर पुटिना अलरेडि माने इउएसनि प्रेसिडेन्ट जो बाइडेन आरो ब्रिटेननि आरो बेबायदिनो जार्माननि डेनमार्कनि माखासे इटलीनि माखासे माने प्रेसिडेन्टफोरखौ बियो अलरेडि फन खालामनानै बुंहरखाबायबो नोंथांमोना मालाबाबो माने इउक्रेनखौ नेटोआव जइन जाहोनो मोना होननानै नाथाय गुबुन कान्ट्रिसफोरा एसे निउट्रेल जेबो बुङाखै खिन्थु जो बाइडेना डाइरेक्ट बुंहरखादों जे जोङो रावखौबो हमथानो हाया सोरबा जुदि जोंनि नाटोआव जइन जानो नागिरोबा बियो बे हादरनि गोसो बिथाङा जइन जानो गोसो ना जइन जानो गोसो नङा आरो सोरबा जइन जानो गोसो गैयाब्ला जों बेखौ जर खालामा आरो सोरबा जुदि जइन जानो गोसो दङब्ला बेखौबो जों होबथाया होननानै जो बाइडेना क्लियारिफिकेसन खालामनानै होदोंमोन माबानो रासियानि प्रेसिडेन्ट व्लादिमिर पुटिननो दाना बे हादरखौ दाना इउक्रेनखौ मानो कारणे
बिसोरो रासियाया माने बै नेट'आव माने जइन जानायखौ बायो मानोना बिथांमोना अलरेडि मा इउक्रेननि बै सोनाबथारनि ओनसोल जायखौ डनबास होननानै बुङो माने डनेट्स आरो लहान्स्क बे ओनसोलखौ जिहेतु बिसोरो दखल खालामहरो आरो अलरेडि बिसोरो बै इउक्रेननि बे खोला फारसे थानाय क्रिमिया होननाय जायगाखौ बिसोरो माने इउक्रेनखौ गाग्लोबनानै बेखौ दखल खालामनानै लाबाय आरो बै साहानि माखासे ओनसोलफोर जेरैबायदि माने जर्जियानि माखासे बाहागो आरो आबखाजिया होननाय माखासे जायगाफोरखौ बिसोरो दखल खालामना ला बाउन्डारि ओनसोलनिफ्राय दखल खालामनानै लाबायमोन दाना बै इउक्रेना बे नाट'आव जइन जानाय लोगो लोगो बै नाट'आव जाय हादरफोर दोङो बे हादरफोरनिफ्राय बिसोरो मिलिटारि सापर्ट मोनसिगोन आरो जेब्ला मिलिटारि सापर्ट मोनगोन बे इउक्रेना रुसियानि हेंथायै दावहा नांनो हागोन दा खिन्थु रुसियाजों इउक्रेनजों दावहा नाङोब्ला इउक्रेना रासियाखौ पात्ता मोना मानो होनबा इउक्रेननि रुजुनायाव रुसियानि जायखिजाया पावार मिलिटारि पावारानो जा वेपन्स पावारानो जा निउक्लियार इनार्जि पावारानो जा जायखिजाया पावारानो जा माने बिनि नैगुननिख्रुइबो बांसिन बिसोरो बहुत गोहोगोरा कान्ट्रि रुसियाया दा बेनिखायनो इउक्रेन आरो रुसियाजों दावहा नाङोब्ला माने डेफिनेटलि इउक्रेना जेनगोन आरो रुसिया देरहागोन दा खिन्थु बै इउक्रेना जुदि नेट'जों जइन जायोब्ला नेट'आवथ' गासै 30तासो हादोरफोर दङ बे 30ता हादोरनिफ्रायबो मिलिटारि सापर्ट मोनोब्ला आरो जुदि नांनो थाखाय माखासे जुदि हेफाजाब मोनोब्ला आरो डेफिनेटलि बै रुसिया हानाय नङा दा बेनिखायनो जिहेतु बिसोरनि बाउन्डारियाव माखासे जेंनाफोर दंसोबायो बे बाउन्डारि जेंनानि सायाव जुदि बिसोर मोननैजों इउक्रेनजों आरो रुसियाजों दावहा जायोब्ला आरो जुदि इउक्रेना बै नाट'आव जुदि जइन जायोब्ला अब्लाना खिन्थु बै रुसियाया इउक्रेनखौ फेजेननो हानाय नङा दा बै बुस्थुखौ खिन्थु रुसियाया गिदों थारमाने आरो रुसियाया माने बे रुसियाया इउर'पियान कान्ट्रिसफोरनि एसे गोजानाव दं बियो आरो जेब्ला माने बे इउक्रेना नेट'जों जेब्ला जइन जागोन दा बे इउर'पियान कान्ट्रिसानो जाहैसिगोन होमनिया दाना बियो थारमाने रुसियाया इउर'पियान कान्ट्रिसजों बियो बाउन्डारि सेयार खालामसिगोन आरो माने बियो इउर'पियानजों नांजाबना थासिगोन जिहेतु इउक्रेना दा इउर'पियान कान्ट्रिस नंथ'आ बियो इउर'पियान कान्ट्रिजों जइन जानो नागिरदों बियो बेनिखायनो थारमाने इउर'पियान कान्ट्रिसफोरजों रुसियाया माने जइन जानो नांजाबना थानो गोसो गैयामोन दा जुदि इउक्रेना नाट'आव थाङोब्लाथाय बियो इउर'पियान कान्ट्रिस जाहैसिगोन बियो जिहेतु इउर'पियान कान्ट्रिसफोरजों लोगो जानो थांगासिनो बियो थ' बियो खिन्थु दाना इउक्रेना नाट'जों थांनाय लोगो लोगो बे रुसियाया इउर'पियान कान्ट्रिसफोरजों नांजाबना थासिगोन आरो बेखौ इउर'पियान कान्ट्रिजों नांजाबना थानायखौ खिन्थु रुसियाया मोजां मोना आरो बे नाट'खौ सामलायो माने इउएसएआ दा बे इउएसएजों खाथि खाथि थानो गोसो गैया बियो इउएसएनि लोगोजों नांजाबनानै थानो गोसो गैया रुसियाया बेनिखायनो बियो रुसियाया इउक्रेनखौ मालाबाबो नाट'आव जइन जानायखौ बियो लुगैया आरो बेनिखायनो बियो दिनै माने जुद्ध नांनो थाखाय बियो थांखि लादों आरो दावगादों दाना बे जेब्ला इउक्रेना नाट'आव जइन जानो होननानै जेब्ला निउसाव ओंखारबाय एनाउन्स खालामबाय लोगो लोगोनो रुसियाया बे बर्डार एरियायाव इउक्रेन आरो रुसियानि बर्डार एरियायाव 1 लाखनिबो बांसिन मिलिटारि फर्सखौ बियो बेयाव डिप्लय खालामदोंमोन बेयाव दैथायहरदोंमोन रुसिया बुंदोंमोन जे माब्लाबाबो माने इउक्रेना नेट'आव जइन जानो मोना आरो क्लियारिफिकेसन होनांगौ जे नाट'नि माखासे हादरफोरा माने लिडिं स्टेट जाय माने लिड खालामग्रा स्टेट इउएसए क्लियारिफिकेसन होनांगौ जे इउक्रेनखौ नेट'आव जइन खालामनो होनाय जानाय नङा मानोना नैबे मोनसे बाथ्रायाबो सैथो जे नेट'आव जइन जानो थाखाय बेयाव माखासे इलिजिबिलिटि क्राइटेरिया दं आरो बे इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौनो इउक्रेना फुलफिल खालामा थेवब्लाबो नाथाय इउक्रेनखौ नेट'आव जइन खालामनो होनाय जानो थांगासिनो आरो बे बुस्थुखौनो माने रुसिया बुंदों जे जाय हादरा नेट'आव जइन जानो थाखाय इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ फुलफिल खालामा बे हादरखौ मानो माने नेट'आव जइन जाहोनो नागिरदों आरो जेब्लासिम बे क्लियारिफिकेसन जाया जे नेट'आव माने इउक्रेनखौ जइन जानो होआ होननानै जेब्लासिम क्लियारिफिकेसन होआ अब्लासिम रुसियाया बे बाउन्डारियाव 1 लाखनिबो बांसिन फर्सफोरखौ डिप्लय खालामनायखौ माब्लाबा बिसोर उइथड्र खालामा जेब्ला माने क्लियारिफिकेसन होगोन बेखौ इउक्रेनखौ नेट'आव जइन जानो होआ होननानै अब्लासो माने बिसोरो बे बाउन्डारियाव 1 लाखनिबो बांसिन
फोर्स मिलिटारि फोर्सखौ डिप्लय खालामनायनिफ्राय बिसोर उइद्र खालामगोन होननानै रुसियानि प्रेसिडेन्ट व्लादिमिर पुटिना बुंदोंमोन दा बे जाहोननि थाखायनो दा एकदम दाङाबाजि आरो दावहा सोलिगासिनो मोननै जाहोन होनना बुंनो हायो जोङो मोनसेया जाबाय बे बर्डारनि जायगा बर्डार एरियानि इस्यु आरो मोनसेया जाबाय इउक्रेना नेट'आव जइन जानो नागिरनाय स्पेसियेलि बे मोननै जाहोननि थाखायनो दिनै इउक्रेन आरो रुसियानि गेजेराव दाङाबाजि जागासिनो दङ आरो गिलु बालु दावहा नांगासिनो दङ आरो नांनो थांगासिनो थ' नोंथांमोना बुजिबाय जानांगौ रुसिया आरो इउक्रेननि गेजेराव जानाय गिलु बालु दावहानि जाहोनखौ